हाय लोगोफोर जों दायो कनका रिजर्ट थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो दसे उनाव सहैगासिनो जों मोनफैबाय जों कनका रिजर्ट नै कनका रिजर्ट नायलांबाय थादो नोंसोरबो मा मा दं सिङाव नायनिसै बेयाव बागान गोजा बागान गेजेराव बिनि लकेसना ada kami kon bisa kenang punya jenis konselor ini oh itu nak rekod sabagan sirah Kanoka village resort na di reception room habis sih yang bersinggung sama kamu halo लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनानै लाग्रोबाय आं दिनै कनका रिजर्टआव फैदों लकडाउन आरो बोथोराबो जोबोद गरम न'आव मा खालामबाय थानो साननानै जों कनका रिजर्टआव बेरायनो फैदों आंबो नायफैयाखै दिनैसो फार्स्ट टाइम नि सिङाव मा मा दं आं बेखौ गासिखौबो नोंथांमोननो देखायजोबनो नाजागोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिदिब्ला थौदो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो मा मा दं सिङाव नायलांदिनि नायदो कनकायाव मा मा दं भिउसा Kanoka नै माबाजों लिरनाय दंखायो नै गोसो जायोबा बे सिङावबो जिरायलायनानै थानो हायोनि जिरायग्रा दंखायो गार्लफ्रेन्ड गोनांफोरनि थाखायसो मोजांलै जायगाया कनका रिजर्ट swimming pool dong nih swimming pool
दुगैनो हागोन सोरबाबो दैयानो माथो एफा लेथ्रा बोरै दुगैनांगौ बेयावलाय थिफुजोबगोनसो बेयाव दुगैबा फाग्ला दुगैनानै बेयावनो थान्दा मोनगुलायबाय नोंहा बेफोरबायदि बक्स नों दुगैदोंमोन इयाव दुगैबाय आङो दसे थान्दा ना थान्दा बहुद थान्दा मा जानजे फ्रेसाव दोननाय दैया बेफोरबायदि जाबावा हा फ्रेसाव दोननाया बेफोरबायदि गुसुआनो जाबावा इसिफ्राव थानायफ्रा बिराद गुसु जानोसैथ' सोरबाफ्राबो नोंसोरबो दुगैबासो मिथिगोन र' दुगैलाय दुगैबासो मिथिगोन नोङो दा दुगैगोन र' नै मा दाउ होनोथाय बेखौ मा दाउ होनो बेखौलाय सेसाबो दंबावो सेसा सिङाव नुबालालै सेसाखौ नायलांबाय थादो मा दं मोजां जायगाया सायहा बियो रेस्ट हाउस जों दसे जिरायनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना दै लोंनि र' दै सान्दा लोंग्रोनोसै सा लाबोबाय थौदो दानिया नायनोसै बेरायनो बिराद मोजां दंफां साया सायानो नै जिरायग्राफ्रा बिदि आराम जिरायदो नालाय ada kami nah jalan besar bidinya benar kamu suruh narkina sih dong bikin orang kali Oi khinainसैलाय मा दं र' बेखौ बेदर गोदाग्रा थांगोन ना माथो बिराद गिदिर दं आजुरान बे बेदर गोदाग्रा दा नामा औ नंथारगौ बेदर बेयाव मा दं बिराद मोजां जायगाफ्रा नोंथांमोनाबो खनसे बेरायनानै नायफै सायहा जि मोजां गरम बोथोराव बे लकडाउन बोथोराव न' सिङाव बेसे हाबसोनानै थाबाय थानो नोंथांमोनाबो बेरायनानै नायफै खनसे नायगोन नै मा दङ बैयाव गाखोहैनायनि र' रायजोरानो बारदे बारगोन आं थैसां बारलाबायनानै थैसां फाग्लाफोरबायदि थैसां बोरै लायसै बिदि बारो नामा
बेनिफ्राय बार जानोसै देलाय बिसोर बारलाय बार खेबसेनो गोजौ बारखोनाय बायदि बारब्रा बिराद मोजां गरमलै फै नों सं जाब्ला बिराद मोजां गाखोनो नै हैट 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 dong, honi, tambahin bijil nggak masih? Kalau ini sih, ziblan, shoo, saya prepare PUBG gila ya, bicara mana mancian, aku ziblan ini, angkang nama. Ini थाबायनाय दं गोलैना मायो नायनि आं वाह गिले वाह गसंजायाबो नै एसेयावनो नांखायो बेयाव थाबायनो नागिरदोंमोन आं जगनसै नामा आयौ वाव मावलाय
जगोन नामाब्रा गैलालै हुवा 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 नै बेजों ओंखारलांबावनांगौ ओमफ्राय बेजों आइदै गैलालै बे खिथुआ Orang gezerli dautu nongana rose. dede एसे गोसा गोसा वा ओंखारबोदो ओंखारबोदो ओंखार माथो बिराद मोजांलाय बेफोर जायगायाव wow Boria नै बेयाव मा दं मा बुस्थु दं नै हैलां मैलां गोदो उन्दैयावसो दिरुं खालाबायनानै गेलेयोमोन आं दिनैसो गाखोनि र' मा मोनखांबायदों वाव बरिया माथो बिराद मोजांलाय उफ सोरबा नारग्रा थानायमोनबा गाखोबाय नोंसोरबो बिराद बरिया सान्दा सान्दा थान्दा थान्दा बिराद मोजां नारग्रा गैयालै फै नों सम जाब्ला गरम बेसे थाबायबावनोलाय बेसे खस्थ' खालामदों नोंसिनि थाखायनो गोलोमफुजोब्बाय